हेलो लोगोफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं आरोना। जों दिनैहाय जे गुरुफोरनि प्रग्रामाव दिनै खेनसे फैबावबाय आरोना बेरायनो, खिन्थु प्रग्रामा दिनै नङा गाबोनसो, माने गाबोन 4 थारिख नालाय 4 थारिखआवसो आरो। दा साजायनाया जाजोब्बाय आरो गाबोननि थाखाय दिनै माखासे फैखाबाय आरोना मानसिफ्रा। बेखायनो जोंना रुमाबो खाथिखा नालाय बेरायनो होननानै फैबाय आरोना। जों दिनैबो नायबावनोसै होननानै। नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायबाय थाबाय आरो नोंथांमोनहा जुदि नायनो गोसो दङबा गाबोनहाय फैदो आरोना। 4 थारिखआव बे जायगाया जाहैबाय सुकि गेट दालां गाहायाव ओरै दुब्लि बारियाव जादों आरोना, लांदांनो। जिखुनु सर'निफ्रायनो नुहरखायो। आरो नोंथांमोना सोरबा बे प्रग्रामाव आंनि साबस्क्राइबारफोर फैयोबा आंखौ नुयोबा रायदावनां आरोना। एसे समायना रमायना खालामदों, खिन्थु जाजोबाखै आरोना। एसे दिनै हरसेल' मावखासिगोन आरो, साफा खालामजोबनो हायाखै नालाय। दा बुहुत मानसि फैदों दिनै, दा प्रग्रामा गाबोनसो जागोन आरो। खिन्थु बिसिनि जायगाफोरनि प्रग्राम नायफेराखैमोन दे, दिनै एबारहाय नुसिगोन आरोना। एबारहाय नायनोसै। समायना खालामदों। सेन्देल सानो मोनालै लोगोफोरबो, सेन्देल होखानानैसो गाखोनांगौ। नायनानै थांनो बालायदों गोसोआ। एसेबाबो बिबारफोरखौ नुयोबा गोसोआ बहुत मोजां मोनोना लोगोफोर। फेस कार्पेट बजबनाय लोगोफोरनि गासैबो कार्पेट बजबनाय, थांनो बालायलायो जायगाया। फै नोंसोरबो बयबो फैनानै इन्जय खालामफै। दा गाबोनहाय मा होनो गायकफोरबो फैगोन होननानै खोनादों आरोना। निजेमा मालाय फटक लानायनिल'। माखासे लोगोफोर लोगो मोनदोंमोन बेहाय, एसे बेहाय फटक लाबाय आरोना। एसे मन्दिरखौबो नुफाथोंसै। एसे हाय न'ना हो। नोंखौबो नुखादों। सासे खना महरै उल्टा मोखां जानासो थाहैबाय। गासिबो फुल बिबारजों साजायफबजोबनाय, गोजौ बिबार होजोबनाय, सारिय'फाले बिबार।